तुरमुसखौ गायनाय जादों। लकडाउन होनना बुङोब्ला जोंहा गोबां लकसन जादों लकडाउन जानायाव, जायनि थाखाय जोंहा दिनै लकडाउननि थाखाय बेबायदि जोंनि खेथिफ्रा नस्थ' जानो गोनां जादों, एम्फौफोर सुनो गोनां जादों। जोंहा बेबायदि जेसांखिनि जोङो आसा खालामनायमोन बेबायदि जोंहा प्रफिटआ जानाय नंलिया। जोंहा बेबायदि लकडाउन जायामोनब्ला मा जागौमोन, जोंहा तुरमुसफ्रा जोंहा नस्थ' जानाय नङामोन। जायनि थाखाय दिनै एम्फौ सुबाय, जों दावाइ थिग समाव जोङो दावाइ होनो हायासै। लकडाउननि थाखायनो जोङो किसुमान जों साननायफोरखौ जाफुंहोनो हानाय नंलिया। ओरैनो जों थांनाय बोसोराव 10 थाखानि गोजौ मोन्दोंमोन आरो 10 थाखा 12 थाखा बेबायदिखौ जों मोननो हादोंमोन। नोंथांनि जिथुनाखि परिचय प्रफाइला माबायदि, जेनेबा नोंथाङा ओरैनो बुंनो थाङोब्ला आङो मास्टार डिग्रि कमप्लिट खालामनानै दोङो। नाथाय जोङो सरकारनिफ्राय जेबो बेबायदि सुबिदा मोनाखै। जोङो बेबायदि नाजादोंमोनब्लाबो साख्रि बाख्रियाव जोङो बेबायदि मोननो हायाखै। नाथाय जोङो दिनै बेबायदि खेथिफोरखौनो मावनो गोनां जादों, जायनि थाखाय जोंहा दिनै फरायदोंब्लाबो जोङो बेबायदि जोङो माबा खालामनो हायाखै, जोङो बिदि जब मोननो हायाखै। बेनि थाखायनो जों बे तुरमुस खेथिफोरखौनो मावनो गोनां जादों आरो। तुरमुस खेथियाव बेसे मुलाम्फा? ओरैनो जेनेबा तुरमुस खेथियाव जोङो मोजां थायोबा जोङो बिगासेयावनो 25-30 हाजार बेबायदि, आरो बेनिबो बारासो थायो मोजां आबाद जायोबा। आरो गोबां जोंनि हालामखौ आं बेखौथ' ओरैबायदिसो बुंनो नागिरो, जेनेबा जोङो गोबां समावनो गोबां मानसिफ्रा फरायो, नाथाय फरायनायजोंल' जोङो जाया। जोंबो दिनै फरायदोंमोन, नाथाय जोङो साख्रि नागिरदोंमोन, मोनाखै। नाथाय अब्लाबो जोङो मा खालामनांगोन, साख्रिखौल' नागिरबाय थाबा जानाय नङा। जोङो खेथिबो मावनांगोन, मानो होनब्ला खेथियाव गोबां प्रफिट दोङो। बेल' खेथि नङा, तुरमुसल' खेथि नङा, गोबां गुबुन गुबुन खेथिफोर दोङो, बेफोरखौ मावनो हायो आरो। दा जेनेबा मास मोननै मोनथामनि गेजेरावनो बिगासे हायाव 30-40 हाजार मोनोबा एसेबाबो न'खरखौ दैदेननायाव एसे मोजां जाहैयो आरो। 30 बिगायावल' जोङो 30 बिगायाव ओरैनो जों 30 बिगायाव जेनेबा ओरैनो 8-9 लाखखौ जों आसा खालामनायमोन आरो। दायो बेसेसो? जों मा बुंनो, 3-4 लाखा थानो हागौ आरो जोंहा। बेबायदि जों आइडिया खालामदों आरो। बिसोरो ओरैनो बेफारिफ्रा मोनसे जायगानिल' नङा, बरपेटानि थायो, सिलचरनि दोङो, शिलंनि दोङो, बांलादेशआवबो थाङो होनना खोनादोंमोन। नाथाय माखासे जेंनाफोरनि थाखाय थाङाखै, गुवाहाटि थाङो। बिदिनो आसामनिफ्राय गुबुन गुबुन जिल्लाफ्रावनो सहैयो। मैया जों हरदोंमोन तिनिसुकिया, जनाय बे साइडथिं थाङो आरो। एग्रिकालसार डिपार्टमेन्टनिफ्राय नोंथांमोना मा हेफाजाब मोनदों? एग्रिकालसार डिपार्टमेन्टनिफ्रायथ' जों बेबायदि जेबो सुबिदा मोनाखै, मोनसेबो जों दावाइ मोनाखै आरो। जोङो एग्रिकालसार डिपार्टमेन्टखौ जों खावलायनो सानदों। जों बेयाव 1000 बिगा जों तुरमुस खेथि मावो, नाथाय जोङो एग्रिकालसार डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो जेबो मोनाखै। बेनिखायनो जोङो आसा खालामो फैबाय थानाय समाव एग्रिकालसारा जोंखौ हेल्प खालामनांगौ, आरो नांगौ बिबांनि जोंखौ बिदि गोबां समाव जोंहा खेथियावफ्रा नस्थ' जायो। जों बेयाव 30 बिगा गायदों, नाथाय जोंनियाव एसेबां नस्थ' गैया। नाथाय साहा बाहागोआव एसे थाङोब्ला जों नुनो मोनो, प्राय बिगाबा गायदोंबा बिगाथामानो थांबाय, सोरहाबा बिगासेयानो गैला, बेबायदि नस्थ' जादों आरो। बेफोरो जानायखौ जोंबो एसां स्टाडि खालामदों, जों मानि थाखाय जादों, नाथाय हमनो हायाखै। देग्लाय गरमाबो बाहाय बारा, अखा खम जादों बै समाव जि मोननांगौ सम, बेफोरनि थाखायबो जादों। बेखायनो आं खावलायनो सानो एग्रिकालसार डिपार्टमेन्टफोरखौ जोंनो जोंनो हेल्प होनांगौ आरो। जेनेबा एकालिन लनफोरखौ जोंनो होयोबा मोजां मोनो, जेनेबा साबसिडि लनफोर होयोबा, आरो माबा मोनसे हेल्प होयोबा, हासार मोनसेबाबो होयोब्ला जों मोजां मोनगोन आरो। जोंनि हालामाव बोसोरब्रैसो जाबाय बे खेथि मावनाया। प्रफिटखौ नुनानै जोङो बे खेथिखौ मावदों आरो। सिगाङाव सासे सानै मावोमोन, नाथाय दा प्रफिटखौ नुनानै गोबां मानसिया मावदों आरो बे खेथिखौ। आरो बे खेथिखौ मावनानै गोबाङानो एसे उन्नतिबो जादों आरो।